Neng siapa aja nak video dasi. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि YouTube चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे जोंहा दिनै नै पट हैनो थांनो ओंखारजोब्बाय लोगोफोरजों ज'नो आरोखि लोगोफोरबो होनजाला फंबायफोरसो होननांगोन आरोखि उन्दै उन्दै जोब आंनिफ्राय दंलाबायो जिरायनानै दा थांसिगोन आरोखि जों ओमफ्राय ओरैजायनिफ्राय फैबावगोन मानै माथामसो लोगोफोर गामि गोथौनिफ्राय फैथ'वाखै बिसोरखौ नेगासिनो दं सबफोरखौ दा फैया ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर जिसिबांखिनि आंनि लाइफआव पट होबोनो मोन्दों पट होबोनायाव अखा मोनफेराखैमोन देग्लाय खिन्थु अखा हादों दे लोगोफोर नोंथांमोननिथिं माबायदि जादों अखा हादोंना हायाखै खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव नैबे वाटार साप्लाइ गामिनि जाथ'वाखै आरोखि दासो जाहांदों लामायाबो देग्लायसो सेरें ग्रेभेल गारदों नै बैसिम गारदों बैसिम जायाखै आरोखि आयौ मेथाइ जाग्रा मेथाइखौ सिखुनसैदां ओइ सिख'गोनलै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे गामि मोखाङावनो ज' थांसै आरोखि लोगोफोर नेनानै नै आयंआ मालाय होनानै फैबाय दा आयंआ पट हैनो फैखो ना माखो हा पट हैखांबाय ए जोंहा दासो थांनो नागिरदों थांदो मानसिफ्रा जमा थांजोब आं भिडिअ लानाय जायाखै अखा हानायखाय ज' थांजोब्बाय बहुतनो गामि मानसिफ्रा बेसे बुरजा जानानै दं बर्थमान लाइनाव गैया अखा हानायखाय गैया होनदां दा आरो जोंनि साइडना खम जाखायो एसे बै मोनसेयासो नया सारा फादा नैबे मासे नै दासो फैदों एसे लिडिस नांदेरनाय देलायनायाव बिराद टाइम लायो बेहा आथिंसो सुइबावबाय नै लेटबो फैबाय आरो आथिं सुइबावबाय थांसै हनै ओइ बेलथाय गमोनलै नोङो ओइ फट' लांनो फैखो ना माखो एसे माबा बुंहर दासो थांनो नागिरदों नै फट' होग्राफ्रा ओंखारलाजोब्बाय ओमफ्राय बिसोर मानो थाबाय थाखो बेयाव फैबानो जासै आइडि गैयिफोरबो दंमोन जोंना भटनि जायगा मोनफैबाय सफैबाय लोगोफोर भटखौ दिनै मानसिफ्रा गोगोम बुरजा दं दावदैसो होनलायबावदों जोंना सामने दाग बाना सब इउटिউবে যাব যদি কয় আমাক ইউটিউবে দিও না তাহলে সামনে তাও না लोगोफोरखौ गोगोम बुरजा दं जोंना बांगाल हारसा बर' गासिबो नालाय तिनालि सारियालि मुजिदा इलाय लाइनानो गोलावथार नालाय ओंखायनो थाहैथ'वाखै लोगोफोर लाइना गोलावथार नुहुरनाय नङा बेनिफ्राय ओंखायनो थांथ'वाखै एसे खमायबा थांसै होनानै थांसै ओमफ्राय माम फिरनै लोगोफोर गोगोम फिरानो दहाय फिर नङामोन दा एसे फिर जाबाय दा नों होआ फिराव होआ लामायाव थालाबायगोन फैनाया फैगासिनो दं मानसिफ्रा थांगासिनो दं आरो नायलांबाय थाबानो जाबाय नै प्रिटि राज फैदों प्रिटि राज प्रिटि राज फैदोंलै नै प्रिटि राज हारसिं बियो मुलिखौ बुरजा लाथारदों दांलै हनै गिलिटार स्करपिय' बोराय लानानैसो फैदों लाइना बिराद फिर आरो बैथिं महिलाफोर बेदर गोदागासिनो जाय देरै बेनो जाबाय होनदो नों जाबाय जोंनाबो बेदरा दासो खांदो दे अराव संनायखौसो जायो नालाय जों नै अरावसो गोथावसिन जायो अराव संनायखौ गोथाव जायाना
बायनाय जोंना बेदरा बे बुस्थुआ माबाखा मेकआपनिखा मेकआपनिखा बैथिं स्प्राइट रानगासिनो दं नै स्प्राइटजोंसो लोंगोन स्प्राइट गैया आयौ बिदि होगारथारबाय खाथि गैयाना फट'नानै फैबाय जोंहा एसे पिकनिक दं माने फट' होखांनानै बिसोर बाहेरायाव थांजोबसिगोन बाहेरायाव थाग्रा बिसोर गामिनि साथाम साब्रै आरोखि ओंखायनो दिनैनो इन्जय खालाम गाबोननो थांगोन बिसोर थ' होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय